इएम एपइन्ट खालामखांनानैबाबो बिथांमोना गुबुन हानजानि सायावसो सोनारनो गोनां जाबाय थादों। बियो सिङाव माबा मोनसे बिथांमोनहा कम्पालसन दङ, बिथांमोना हारसिङै इन्डिपेन्डेन्टलि खामानिजों मावनो हायाखै। মন্ত্রী জাস্ট এনডিএ সোমাইছে যেহেতু ইয়াতো এটা পার্টনার হিসাবে মন্ত্রী হোক কিবা হোক কিবা এটা শেয়ার থাকে কিন্তু হব যেনেকে আমিও এটা দিম। खुलुमबाय आरोबाव बिथांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आं माखासे भिडिअफोरखौहाय लानानै फैबावबाय। रायजो राजा नोंथांमोन, जों गिबिसिनथारावनो नैबे एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारि सारनि सायावनो जोङो सावरायलायगोन। नैथियावहाय जोङो नैबे हाग्रामा महिलारि सारनि सायावनो जोङो सावरायलायगोन। थामथियावहाय जोङो राजु कुमार नार्जारी सारनि सायावनो जोङो सावरायलायगोन। बेजों लोगोसे आरोबाव आङो माखासे डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौबो सरजाबफानाय जागोन। लोगोसे आरोबाव जोबनायावहाय आङो बिक्रम दैमारी, कास्टम बसुमतारी, प्रहलाद ब्रह्म, रिन्जय बर', दावराव देख्रेब, अमर सिंह ब्रह्म बिसोरखौहाय लाफानानै आङो माखासे बाथ्राखौ बुंनाय जागोन रायजोफोर। बे समाव जोङो रन्जन दैमारि सारनि माखासे बिबुंथि, बिथाङा जेब्लानाखि एकर्ड खालामदोंमोन बै समावहाय मा बाथ्रा बुंदों नोंथांमोनाबो खोनासंब्लानो जाबाय। So after fighting for 34 years, we have been fighting for our land, for our identity, and we have been waiting for this historic moment, historic day. And today we are really happy to see these things happen. So we are happy to sign an agreement, and hopefully this agreement will usher in a new era, an era of peace and development and harmony. Thank you. मा बुजिखो रायजोफोर? बिटिआर एकर्डखौ मा बुजिखो? एनडिएफबिआ जुदि गोसो जानानै आबसुजोंहाय सावरायलायनानै एकर्ड खालामामोनब्ला बर' हारिया 5 बोसोर पिस माब्लाबाबो जायामोन। दा बे पिसखौहाय हास्थायनानैसो बर' रायजो राजाफोरखौहाय गोजोनै थाथोंसै होननानै साननानैसो आखायाव अस्त्र लाग्रा एनडिएफबिफ्रा साइन खालामदों। बेखौनो सोरबा बिक्रम दैमारिया, सोरबा कास्टम बसुमतारिया, सोरबा रिन्जय बर'आ, सोरबा प्रहलाद ब्रह्मआ, सोरबा दावराव देख्रेबा, सोरबा अमर सिंह ब्रह्मआ बैफोरखौहाय गोजोन थासारिखौहाय नायनो हायैनि थाखाय, मोजां मोनैनि थाखाय समाजावहाय दावराव दावसि खालामदों। दा बिसोरनि थाखायनो आरोबाव असान्तिया फैगासिनो दंबावो रायजोफोर, जों बेखौ बयबो मिथिदों। दिनै एनडिएफबि फाउन्डार रन्जन दैमारि सारा मोनसे बाथ्राखौ बुंलांदों। आं जेलावहाय थायै थायैनो बड'लेण्ड जागोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय बेखौ थांखि लानानैनो बिथाङा एकर्डखौ खालामदों। दिनै जुदि जोंनि बर'नि गेजेरावहाय थासारिया मोजां जायोब्ला, जोंनि बर'नि गेजेरावहाय डक्टर इन्जिनियार मानसिफ्रा, आइएएस अफिसार, आइपिएस अफिसार बेफोरबायदि जोंनि बर'नि गेजेरावहाय जोनोम जायोब्ला हयथ' बड'लेण्डआ सानसे क्रिएट जागौमोन। नैबेखौहाय थांखिनानैहाय रन्जन दैमारि सारा सिदा खोथा बुंनाय जोङो नुनो मोन्दोंमोन। नाथाय जोंनि बर'नि गेजेरावहाय सासे असान्ति खालामग्रा लिडार थानायनि थाखायनो जों बर' हारिया आरोबाव हाखराव गोग्लैनो थांगासिनो दङ। जों बेखौसो नुदों रायजोफोर। बे समाव नोंथांमोना खोनासंदो, हाग्रामा महिलारि बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनासं। কি হয় 26 দেখা পাব। 26 গেম প্লেন আৰম্ভ হৈ গৈছে। 26 কাৰণে মই আৰু এই যে ডিসেম্বৰ পৰা ওলাম। নৱেম্বৰ মাহটো অলপ কাম কৰিম বিটিচিৰ কাৰণে। বহুত কাম বাকি আছে আমাৰ। ডিসেম্বৰৰ পৰা ওলাম আৰু। কিন্তু এজন মন্ত্ৰী বহুত কম সময় পাব। মন্ত্ৰী জাস্ট এনডিএ সোমাইছে যেহেতু ইয়াতো এটা পার্টনার হিসাবে মন্ত্রী হোক কিবা এটা শেয়ার থাকে কিন্তু হব যেনেকে আমিও এটা দিম। বিজেপিৰ 2জন ইএম দিম আমি আৰু ডেপুটি স্পিকাৰ দিম আমি। এনেকুৱা আপোনালোকে নাজানে আমি এনেকুৱা মানুহ বিপেপ দলে আমি এনেকুৱা
ল'বও জানে দিবও জানে দুজন EM ঠিক হৈ গৈছে বিজেপিৰ ল'বও জানিব লাগিব দিবও জানিব লাগিব কথা এইটোৱে EM ঠিক হৈ গৈছে বিজেপিৰ হা বিজেপিৰ দুজন EM কোন ঠিক হৈ গৈছে বিজেপিৰ দুজন EM দি পেলাই মই এনে থাকা মানুহ কিবা এটা নলোৱাকৈ মই থাকা মানুহ নেকি ডক্টৰ কি হয় নহয় এইটো এই 4-5 মাহ মন্ত্ৰীৰ কাৰণে আমাৰ ইমান ডাঙৰ ইছ্যু নহয় হয় পাৰ্টনাৰ হিচাপে এটা পৰ্টফলিঅ' থাকিব লাগে থাকিছে কিন্তু 26ত দেখাও 26টোহে আচল এইটো আলোচনা আৰম্ভ কৰাই নাই মুঠতে আৰম্ভ হ'ব অহাকালিৰ পৰা আকৌ আৰম্ভ হ'ব নাই এনেকুৱা তাৰমানে আমি এনেকুৱা আপোনাক 1 টাকা দি পেলাই 2 টাকা লোৱা মানুহ মই मा राव बेफोरलाय सासे लिडार जानानै ससियेल मिडियायावहाय खौरांगिरिफोरनि सिगाङावहाय गनायजाथावै जानला मोनला बाथ्रा बुंबावनाया बेफोर मा राव बेलाय देरहाबाय मोजांनि थाखाय बाथ्रा बुं मा राव बेलाय थाइसे होनानै थाइनै लानाया होनोबो गोरों लानोबो गोरों मा बाथ्रा बेलाय अब्लाथ' बिथाङा बै समावहाय UPPL पार्टीखौहाय बदनाम खालामनो यानिकि UPPL पार्टीखौहाय फेजेननो थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनिफ्राय बिथाङा लादों गोबाङैनो लादों बेनिखायनो दिनैनि समावहाय 2 EM BJP पार्टीनिफ्राय होनो गोनां जादों जों बेखौ बयबो मिथिगौ बे समावहाय हारिया अलखदाव दङ बै थगाय थसि खालामग्रा पावारनि खोथा बुंनानैहाय रायजो राजाफोरखौहाय थगायग्रा बिक्रम दैमारि बायदिया बहा उन्दुखो कास्टम बसुमतारी बायदिया बहा एब्रेखो रिन्जय बर'मोन बायदिया बहा थैनानै थाखो दिनैनि समावहाय बिसोरनोमोन नङा होमब्ला बर' रायजो राजाफोरनि सिगाङावहाय थगाय थसि पावारनि खोथा बुंनाया बहाथो पावारालाय दिनै हलिडेखौनो माथो डिसिसो होबाय आरो फारसेथिं बाक्सायावहाय बाक्सानि बिजिरसालि जेलावहाय 3 केदि लानानै थांनाया उइदाउट पारमिशन दिनै आसाम गभर्नमेन्टआ गोसो बायदि मावबाय अब्ला बहाथो पावारालाय बेखौनो होनोमोन नामा पावार बेनो नामा डिसि पावार नायना नोंथांमोना डिसि पावार रायजोफोर BPFनि पावार फारसेथिं हाग्रामा महिलारिया डिसेम्बरनिफ्राय ब्लेक स्कर्पिय लानानै गोजा बाथि गारियावहाय सावनानै ओंखारसिगोन नोंथांमोना नाय मा अबस्था जायो बर' हारिया दानिया फैदो थामथि खौराङावहाय राजु कुमार नार्जारी सारा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना एसे खोनासंनानै लाग्रो बियो जोबोद दुखुनांथाव जादों क'क्राझार डेभेलपमेन्ट अथ'रिटिया जेब्लानाखि जों सरकाराव फैदोंमोन जोंना बिथां आदा किशोर बसुमतारीमोन नामा आदा किशोर बसुमतारी जोंनिनो मानसि मानगोनां सिबाय चेयारमेन जानानै दंमोन जों मालाबाबो क'क्राझार डेभेलपमेन्ट अथ'रिटिखौ सिफायाखै आदा किशोर बसुमतारीखौ गावनि टेनियरखौ जोबहोथारनानैसो जोङो माने गोदानै क'क्राझार डेभेलपमेन्ट अथ'रिटिनि दाखालिसो इलेक्शननि सिगांसो जों एपइन्ट खालामदों आदा रुदि दैमारिखौ दा बेखौ बिथांमोना सिफायदों होननानै बुंदों बिनि मा लिगेल अपशन्स दङ बेखौ जों नायबाय थादों खिन्थु बे जोबोद दुखुनांथाव जादों बे नोंनि सरकार फैजोबबा जे गासिबो बायजोबनांगौ रायजोनि खामानिखौ जे नोंल' मावनांगौ बेबायदि इग'खौ लानानै खामानि मावोबा रायजोनि मालाबाबो सेवा खालामनो हानाय नङा जोङो फकिराग्राम मिउनिसिपाल बर्ड बावाखै नै बोसोरसेसो सिगांसोल' जोङो सिफायदों बे BPFनि दिनावनो एपइन्ट खालामनायमोन क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ जोङो चेयारमेना फकिराग्राम खिन्थु चेयारमेनखौ जोङो कन्टिनिउ खालामहोदों जों मालाबाबो सिफायाखै बेखौ बे रायजोनि सेवा खालामनायनि खामानिसो बेयाव खुनु पावार देखायनाय बा इग' देखायनाय बेबायदि जेबो बेहाय थाया नोंथांमोना बुजियाखै खोमा गोदान गोदो नोंथांमोना BPFनि सरकार दाजेननानै BTC गठन जानायनि उनाव नोंथांमोना गोबां माने माबाजों इम्पिउनिटिजों गोबां इग'जों सरकारखौ सालायदों खिन्थु दाथ' बुजिबाय नोंथांमोना 5 बोसोराव अपोजिशनावबो थाबाय जों नोंथांमोनखौ माब्लाबाबो रायाखै नोंथांमोननो गाज्रि थासारि जों क्रिएट खालामाखै नोंथांमोन बायदि जों मानसिफोरनि न'आव थांनानै फरखा गावदेरहैयाखै सोरखौबा जोङो बुवाखै बड'फानि मोखाङाव जोङो हाब्रु आरो गोबोरखि साराखै जोङो खुनु रुपनाथ ब्रह्मनि माने गोसोखांथियाव बानायनाय जे मेम'रियेल दं बेखौ जोङो धंस' खालामहैयाखै
जों रावनिबो जोङो गाज्रि खालामाखै 5 बोसोर सरकारावहाय जोङो फंसे सोदोबबो गाज्रिबो नोंथांमोननि एगेन्स्टै बुङाखै गतिके दिनैहाय नोंथांमोना सरकाराव फैग्रोमोना जे गासिबो जिनिसखौ सिफायजोबनानै गावनिल' मानसि थानांगौ बेबायदि साननाया मोनसे डेमक्रेसिनि हेंथा मोनसे सिन्ताधारा नोंथांमोनखौ आं गोबां खेब बुंखांबाय जे जोङो इउपिपिएल हिसाबै 2020 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइसिम एनडिएनि सरकार जोंहा बिटिआरआव दङमोन 2022 मायथाइनि आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थिसिम जोंहा एनडिएजों थानायनि कमिटमेन्ट दङ आरो निउ दिल्लीयाव जोंनि सानै मेम्बार अफ पार्लियामेन्टआ 2029 मायथाइसिम एनडिएजों थानायनि कमिटमेन्ट दङ एज पार द कमिटमेन्ट दा कमिटमेन्टखौ जुदि सोरबा सिफायोब्ला जोंनि तरफनिफ्राय जों कमिटमेन्टखौ सिफायनो नागिराखै जुदि कमिटमेन्टखौ गुबुन थिंजायनिफ्राय सिफायोब्ला बिनि सायाव जोङो जोंनि दैदेनगिरिफ्रा सावरायनानै थांखि लागोन थांखि लाखांनानै जेब्लानाखि रायजोनो खोन्थानांगौ सम फैगोन अब्ला नोंथांमोनखौ लिंहरनानै जोङो बे थांखिनि सोमोन्दै खिन्थागोन फोरमाय भिडिअआ गोबां गोलाव बिनि भिडिअआ गोलावमोन आङो ससेल' होदो मिथिबायना बिपिएफ पार्टिया देरहादों होननानै बुख्रुब सुख्रुब खालामब्ला जाया बिबान लानानै खामानिसो मावनांगौ हारिनि थाखाय बिथांमोना देरहादों हारिखौहाय फोसाबनो थाखायसो बिथांमोना भटआव देरहादों 28टा सिट मोननानै भट देरहासेयावबो बिसोरो गुबुननि अक्सिजेन लानो गोनां जादों मानि खारनै दिनै गुबुन गुबुन पार्टिखौहाय लाफानो गोनां जाखो 28टा सिट मोनदों मानि खारनाव बेखौनो जों बयबो मिथिगौ दे बिसोरो गुबुन हारिनि बारहावा लाफानानै गुबुन हारिनि भट लानानैसो देरहादों बेनि खारनावनो दिनैहाय एम दानायावबो प्रब्लेम जानानै फैदों सरकार दानायावबो प्रब्लेम जानानै फैदों जों बेखौहाय क्लियारलि नुदों बेखायनो आं बुंबाय थादों सिगांनिफ्रायनो 28टा सिट मोनसेयावबो मानो सिंगेल सरकार दानो हानाय खाबु लानो हायाखिसै खर'आव गैया रायजोफोर मिथिबाय दा खर'आव जेबो गैया नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय हाग्रामायाथ' ब्लेक स्कर्पिय' गाखोनानैहाय ओरै ब्लेड थांनानै फैगोन नाथाय दुम दाखाल दावराव दावसि बुदलाय सोरलाय खालामग्राया सोर बिपिएफनि सापर्टार्सफोरजों इउपिपिएलनि सापर्टार्सफोरजों बेसो सोमजिगोन समाजावहाय नाय नोंसोरो नङा सानदोंब्ला बै 17 बोसोरनि थासारियानो बर'नि गेजेरावहाय फैगोन आरो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंना 26निफ्रायसो खामानि मावनायनि बाथ्रा बुंगासिनो दं दा बै समावहाय बिथाङा बर' हारिखौहाय खखाबाव दारि गोनांफोरजोंबो नांलायहोनो हागौ दखना गोमो गानग्राफोरजोंबो नांलायहोनो हागौ मानो मिथिगौना जुदि नैबे विंटार सिजननि आसाम एसेम्बलि बाजेट सिजनआ नैबेयावहाय जुदि बिलआ पास खालामो एसटिनि आरो नङाब्ला एसटिखौहाय बन्द खालामो बे समावनो दावराव दावसिया जागोन आरो एक नाम्बार गाज्रि जाहैगोन जाहैबाय हा फाट्टा जेब्लानाखि हानि फाट्टा होनायनि खोथा बखयो बै समावहाय खखाबाव दारि गोनांफोरजोंहाय जोङो मोगा मोगि जानो गोनां जागोन नायलांबाय था नोंसोरो नङा सानदोंब्ला अब्ला रायजोफोर जोङो बयबो मिथिगौ बर' हारिया बबे अलखदजों थांगासिनो दङ पावारा डिसिजों सालायजाबाय बे पावारखौ लानानै बिक्रम दैमारि बायदिया हख्रावदोंमोन पावार गैया मोन 18टा डिपार्टमेन्टखौ लांफिनबाय बेबायदि बुंनानैहाय रायजो राजाफोरखौहाय थगायदों नाथाय दिनै मा बुंदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मोन बायदिया हाग्रामा महिलारिखौहाय मुसारि सिङावनि थाम्फै बायदि बानायदों मिथिबाय दा नोंथांमोना नाय मा खालामो मा खालामा दिनै पावाराबो लांफिनजादोंसो फैयाखै लांजादोंसो खमायदोंसो पावारा बेयाव पावार गैया नोंथांमोना नायनानै जाबाय जेबो पावार गैया बेनिखायनो साननै हयै रायजो राजाफ्राबो मदद खालामनांगौ गावनि पकेट बुंनायखौल' नायनो नाङा हारिया माबायदि अबस्था जालांदों हारिनि दैदेनगिरिया माबायदि मावनो नागिरदों बेखौहाय सिन्था खालामनांगौ मानो नुबोआखै 17 बोसोर नुबोदों हाग्रामानि खामानि मावनायखौहाय खाना नामा जोंनि मेगना जायफ्रा नुनानैबो नुयै बायदि बैसोर बायदियाथ' फैसानिल' फैसा बाहायनो मोनैनि थाखाय दावराव खालामदों लोंनानै जानानै बेरायबायनो मोनैनि थाखाय दावराव खालामदों
बेखौनो जों नुदों दा बर' हारिया मोजांनि अनगा गाज्रिया बांसिन बर'फोरनियावहाय दा बेखौ जों फोरमान मोनबाय रायजोफोर अब्ला नायलांदो बुख्रुबलायो ना माख्रुबलायो बुख्रुबलायदो फैबाय थानाय समाव जोंबो नायबाय थानोसै रायजोफोर गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि